आङो गिबियावनो दिनैनि जे मोनसे उफुरा बिसायख'थियाव कक्लाबारि समस्तियाव गोबां भट लानानै देरहानो हानाय मन्टु बर' बिथांनो जोङो मोनथाम दोलोनिफ्राय UPPL BJP आरो GSP निफ्राय आङो साबायखर बावो आरो हामलायनाय बावो बिथाङा दिनै जोंनि गेजेरनि सासे बिजाथि हिसाबै UPPL निफ्राय टिकेट लानानै गेलेदोंमोन आरो बे बिसायख'थिया एसेबां गोब्राब बिसायख'थि नङामोन नाथाय बे बिसायख'थियाव मोनथामबो हान्जानि मोनथामबो दोलोनि गासैबो बिबानगिरि MLA गासैबो फैनानै गोबां सिनसियारलि खामानि मावनायनि थाखाय आं बिथांमोननोबो साबायखर बावदों बिटिआर ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय थांनाय बोसोरसेनि सिगाङावनो जों सरकार दानाय समनिफ्रायनो जों गोबां बिथिङाव मोजाङै खामानि मावनो थाखाय नाजादों बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाया जोंनि गिबि थांखि हिसाबै जोङो लाबाय थादों आरो बेजों लोगोसे थांनाय 17 बोसोर BPFनि सरकारनि समाव जोंनि ओनसोला जे गोग्लैसोनानै थालांबाय बेवहाय सोबख'नाय नासयनाय थगायनाय बायदिसिना थासारि जानानै थाबाय आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव जे गोजोन थासारि गैयामोन दा बे गासैखौबो थिग खालामनो थाखाय जोंनि सरकारा नाजागासिनो दङ हारिनि खामानि मावनायाव जोङो खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव गोजोन थासारि गायसननायावबो जोङो फासयनानै थानाय नङा मानोना ओनसोला गोजोनै थायोब्लासो जौगानाया जाफुंगोन दा बेनिखायनो कक्लाबारि समस्तिनि गासैबो आइ आफा रायजो राजाखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव UPPLजों लोगोसे जोंनि जि मित्रजोतनि सरकार बेखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन आं बेखौ मिजिंथिदों बिसायख'थिनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै नाङै बाङै माखासे खोथाफोरखौ रायजोनि गेजेराव बानसावदोंमोन बेफोर खोथाफोरखौ रायजो राजाफ्रा गोसो होनाय नङा होननानै आं सानो मानोना 17 बोसोर बिथांमोननि सरकारखौ रायजो राजाफ्रा नुदों बै समाव गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो खामानि मावनाय नुनो मोनाखैमोन नाथाय जोंनि सरकारनि फैनायनि उनाव जोङो जेसेबां हायो खुन्दुं कम्बलनि राजनितिखौ बन्द' खालामनानै डाइरेक्ट रायजो राजाफोरखौ गोरिब गुन्द्राफोरखौ बोरैहाय बेनिफिटेड खालामनो हायो लाब होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावदों आरो देग्लाय बोसोराव जोङो गिदिर गिदिर माखासे बिथांखि लादों जे 17 बोसोराव MLA MCLA थानाय EM थानाय हस्टेलफोर गैयामोन देग्लाय बोसोराव जों लुफुंगोन क'क्राझाराव मोजां आलासि गिदिरफोर फैयोब्ला थानो जायगा गैयामोन देग्लाय जोङो स्टेट अफ आर्ट गेस्ट हाउस जोङो बानायगोन मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे स्टेडियाम जों बानायगोन आरो मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे मोजां अडिट'रियाम जोङो लादों सोलोंथाइनि बिथिङाव हेल्थ बिथिङाव दा रायजो राजाफ्रा फैगौ 3-4 दाननि उनावनो नुनो मोनगोन जे जोङो थांनाय 1.5 बोसोराव कभिडनि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन दा मोजां थासारि फैनाय लोगो लोगो गोबां स्पिडआव जों खामानि मावगोन आरो मन्टु बर'खौ गोबां भटआव देरहाहोनायनि थाखाय कक्लाबारि रायजो राजानो जोङो मास मोनसेनि उनावनो मोनसे जोंनि सेन्टार प्लेसाव मोनसे 3 कौटि रांनि गिदिर मोनसे अडिट'रियाम बेवहाय मेल मिटिं खालामनो हानाय जोङो मोनसे बानायगोन आरो 5 कौटिनि मोनसे स्टेडियाम मोजां मोनसे स्टेडियाम जोङो जुलाइ दाननि जोबनाय फारसे बेवहाय जोङो खामानि मावनायखौ जागायगोन बे मोननै खामानिखौ थाबैनो कक्लाबारि रायजो राजानि थाखाय जोङो मावफुंनानै होगोन नाथाय कक्लाबारिनि रायजो राजाफ्रा बुंदों आरो दैदेनगिरिफोरा EMआथ' जोंनियाव दायो खालि गैया दा बे हिसाबै मोजां पदआथ' मोनखागोन जोंनि जिखिनि MCLA दङ गासैखौबो जों चेयारमेन बानायनानै मोजां बिबानफोरखौ होदों दा बे हिसाबै मन्टु बर' बिथाङाबो मोजां बिबानखौनो मोनगोन आरो दिनै ओरैबायदि खामानि मावनांगौ जानानै दङ जोंहा रुरेल एरियाफ्राव नोङो बेफोर खामानिखौ मावनानै फोजोबनो हायोब्ला रायजो राजाफ्रा जोबोद जौगागोन दा बे बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय जिखिनि स्पेस नांगौ बेखौ रावबो MCLA मोनालासिनो थानाय नङा बयबो समानैनो मोनगोन आरो थांनाय 17 बोसोराव डेभेलपमेन्टआ बबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव बबेबा मोनसे जायगायावल' जादोंमोन जा जोङो जोंनि सरकार फैनायनि उनाव गासैबो समस्तियावनो गासैबो डिस्ट्रिक्टआवनो समान जौगानायखौ लांनो नागिरदों नाथाय हाग्रामा महिलारिनि सरकारनि दिनाव नोंथांमोना नायबा नुगोन जौगानाया बबेबा मोनसे जायगायावल' जादोंमोन दा बेखौ जोङो दिनै सावरायनानै जोंनि EMफोरनि गेजेराव एग्जिकिउटिभ काउन्सिलाव जिरायनानै मोनफ्रोमबो जायगायानो जाहाथे समान जौगायो बिनि थाखाय माखासे मडेल बानायदों ओंखायनो कक्लाबारि समस्तियाव जिखिनि जेंना दङ आङो बेखौ जोबोद मोजाङैनो मिथिगौ दा बे हिसाबै आं सान्दों जे फैगौ बोसोरनैसोनि गेजेरावनो मेक्सिमाम जेंनाफोरखौ कक्लाबारिनि जों फोजोबगोन आरो रायजो राजाफोरजों दिनै आङो बे समस्तियाव MCLA नंलाबाबो फैनानै रायजो राजाफोरजों जों अरायसम खामानि मावगोन नोंथांनि समाव खिन्थु 80% बांसिन भटार फैदोंमोन खिन्थु देग्लायनि 50% एसे ओरैनो बाइ इलेक्सनाव भटआ जोबोद खम जायो बे नेचारेलखा
दा थेवबो जे बेवहाय माने 70% एबव भट जादों जोङो बिनि थाखाय साबायखर होनांगोन आरो दिनै बे समावनो आङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावो जे बिथांनि गाइडेन्सआवनो जोङो गोबां खामानिफोरखौ मोजाङै मावनो हादों आरो नैबे बिसायख'थियावबो बिथाङा जोंखौ सिंनिफ्राय गासैबो सापर्ट एबा गाइडेन्सखौ होबाय थादों आरो बेजों लोगोसे बेवहाय बिजेपि दोलोनिफ्राय 100% देरहासार जानो हाबाय दा बेवहाय आङो तुलिराम रंहां बिथांनो कंग्रेचुलेसन जासियो भारतीय जनता पार्टीनि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथांनो जोङो कंग्रेचुलेसन जासियो आरो बै कार्बि आंलंनि 22 समष्टिनि मादाव मोनसे लांहिन समष्टियाव सासे बर' बिजाथि दङमोन गोबाव सम बर' माहारिनि खामानि मावना फैनाय एबसुनि बारग' दैदेनगिरि बेवहाय बिलिमहन खाख्लारि बिथाङा गोबां भट लानानै लांहिन समष्टिनिफ्राय देरहासार जानो हादों आं बिथांनिसिमबो कंग्रेचुलेसनखौ आं बावहरनाय जाबाय जोबथि सोंलु हिसाबै बेखौनो बुंनो नागिरदों बिपिएफआ गोबां खम भट मोनदों बे बिजाबाव मा फोरमायगोन बिपिएफआथ' जिखिनि भट मोनदों बिथांमोना एसे बांसिनखौनो मोनदों दा दिनैनि समावथ' बिपिएफआ आरो भट मोननांगौ जानानै थायाखै खारन 17 बोसोराव रायजो राजाखौ थगायनाय आरो दाबो बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै राजखान्थि खालामनाय दा बेफोर खोथाफोरखौथ' रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों आरो बुजिबावगोन रायजो राजाफ्रा नंखायनो आंथ' खावलायो जे बिपिएफनि हाग्रामा महिलारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ दा बिथांमोना रेक्टिफिकेसन जानायनि सम जाबाय रायजो राजाफोरखौ थगायनानै सिगिनानै थाखा फैसा राननानै बिजाथि इलेक्सन देरहाया भारतनि गणतन्त्रआ जोबोद शक्तिशाली गणतन्त्र बेवहाय जाय खामानि मावो बिसोर देरहायो